BPF दोलोनिफ्राय साफा साफा नेताफ्रा गिदिर गिदिर नेताफ्रा गुगागासिनो दङ। 8 तारिख फेब्रुवारि खालि साननि 1 बाजियाव आंनिनो समस्ति चिरां दुवार समस्तिनि सिङाव थानाय थाइखा जरानि गेलेग्रा फोथाराव आङो UPPL दलाव जगदान जासिगोन। आंनि अनजाग्रा लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे राजनितिनि भिडिअ लानानै फैदों। बेखायनो आङो बुंदों भिडिअखौ हागौमानि शेयार खालामो जायफ्रा UPPL सापर्टार, जाहाथे BPFनि माखासे सुबुंफ्रा नुहैनाय बायदि बाथ्राया जादों। दिनै गाबोन जोङो ससियेल मिडिया फेसबुकफ्राव जों नुनो मोन्दों एक्स डेपुटि मानगोनां खाम्फा सार बिथाङा BPF दोलोखौ नागारनानै UPPL दोलोआव जइन जाबाय बा स्ट्रंसिन मुजुफोरजों खालामनो थाखायहाय दिनै UPPLआव जइन जाबाय। बाथ्राया बे, नाथाय बेयावनो जोबाखै। गोबां माखासे मानसिफोरनि बाथ्राखौ दिनै आङो खोनादों बा नुदों। दिनै गोबां माखासे इउटिउबारफोर बा माखासे बेक्तिफ्रा दिनै बुङो जाहैबाय UPPL सरकारा जेबो मावनो हायाखिसै, जिर', थगायनानै फैबाय, फानानै फैबाय। गोबां माखासे बाथ्राफोरखौ दिनै बुङो आरो खोनायो। आं बेखौबो गनायबाय। नाथाय बाथ्राया बेसो दि जुदि जिर' थगायदोंब्ला दिनै बे थगायनायखौ नुनानै दिनैहाय बेयाव सोरबा बारस'गोन नामा? निसय बारस'ना। दिनै खाम्फा बिथाङा ओरै बुंनो जाहैबाय BPFआव थानानैल' जाथि सिबिनाया सम्भब नामा? UPPLआव थानानै नोङो बे खामानिखौ मानो मावनो हाया? BPFआव थाब्लाल' बियो जाथि सिबिग्रा जागोन नामा? UPPLआव होमब्ला जोंनि बांसिन बर'फ्रा दासिमबो UPPLआवनो दङ संख्या हिसाबै। अब्ला बिथांमोनहा जोलैनि हांगार नामा? ओंखायनो आङो बयखौबो खावलायनोसो लुबैदों, फै जोङो बयबो ज' थानानैनो जोंनि हारिनि खौसेथिनि खामानिखौ जों मावनो, हारिनि tamwntaखौ लाखिनायनि साबसिननिफ्राय साबसिन हाबाफारि लानानै खामानि मावनो आरो जयै थानानैनो जोंनि हारिनिल' नङा टटेल BTC बासिनि भबिष्यतखौ निर्णय खालामनो। स्ट्रंसिन जोंनि सिमांफोरखौ जाफुंहोनो, जोंनि साननायफोरखौ, जोंनि डिमान्डफोरखौ आरो जोंनि राजनितिफोरखौ गोख्रोंसिन खालामनो थाखाय आङो जगदान जाबाय। बाथ्राया बेसो। दा आं बेखौ सानदों जाहैबाय, जोङो गोदाव सोराव ओरैनो आबुल थाबुल बाथ्रा बुङाबालानो, ओरैनो थायाबालानो, बा जोङो ओरैनो साननानैल' थायाबालानो जोङो बेबायदि जगदान खालामनानै जुदि मावोब्ला जोंनि राजनितिया स्ट्रंसिन आरो गोख्रोंसिन जागोन, आं बेखौ सानो। दिनैहाय गोबां BPFनि माखासे वार्कारफ्रा बुङो जेबो गैया, गासै थगायबाय। नाथाय BPF दोलोनिफ्राय साफा साफा नेताफ्रा, गिदिर गिदिर नेताफ्रा गुगागासिनो दङ। बिथांमोननि आगदा आखान्थिफ्रादि बायगासिनो दङ, बिथांमोननि सिनस्रिफ्रादि लोरिगासिनो दङ, बेखौ थाल गैया, उदिस गैया। बेखायनो दिनै आं भिडिअ बानायनो साननाया बेनो जाहैबाय, आङो खोनादों नुदों गोबां माखासे इउटिउबारफोरनि बाथ्राफोर बुंनो जाहैबाय BPF पार्टिया ओरैबायदि मावदों, UPPLआ जेबो मावाखै। अब्ला आङो सानदों जुदि UPPLआ जुदि मावमाराखैब्ला, UPPLआ जुदि जिर' मार्कब्ला, अब्ला दिनै गाबोन साफा सानै मानोथो बेबायदि माखासे सुबुंफ्रालाय जयनिं जाफैबाय थाखो? BPFनि माखासे मानसिफ्रा मानो जइन जाखो? बाथ्राया बे जइन जानाया गाज्रि नङा। मुजुफोर गोख्रों स्ट्रंसिन खालामनो थाखाय जोङो जानांगौ, जोङो फिउचारखौ साननांगौ, जोङो उनखौसो सिन्था खालामनांगौ। बेखायनो आं बुंदों जायफ्रा दिनैहाय खुगा बाहायगासिनो दङ, बाथ्रा बुंगासिनो दङ, नोंथांमोनाबो फैदो। नोंथांमोनाबो जुदि हारिनि थाखाय जुदि सेन्टिमेन्ट दंब्ला, सानदोंब्ला, फिउचारखौ सानदोंब्ला, नोंथांमोनाबो फैदो, आवगायबोदो, जइन जाफैदो आरो मोजांखौ सानदो। गोबां मावबावनांगौ दङ जोंहा। मोनसे बाथ्रा बुंदों ना, खौसेथिया गोहो। जुदि खौसेथिया गोहो होननानै जुदि नोंथाङा मिथिदोंब्ला, गोहो मोननो थाखाय जों खौसेथि जानांगोन। जेब्ला जों खौसेथि जागोन, मोनसेल' राजनिति जागोन, जोंनि दोलोआ, जोंनि राजनितिया स्ट्रं जागोन, अब्ला जोंनि डिमान्डफ्रा जागोन, जोंनि डिमान्डफ्रा साबसिन जागोन, जोंनि दाबिफ्रा साबसिन जागोन। जेलाव थानाय माखासे एनडिपिफोर दङ, बिथांमोनखौबो जों स्ट्रङै जोङो डिमान्ड खालामो, दाबि खालामो, उदां खालामो जोङो हागोन। बेखायनो आं दिनै बुंदों, खुगाजोंल' बुङाबालानो मानगोनां खाम्फा जेरैहाय खौसेथि आरो गोख्रोंनि थाखाय आं ओंखारबोबाय होननानै बाथ्रा बुंदों, बेबायदि नोंथांमोनाबो जुदि खुगाजोंल' बे जायाखै होनाबालानो ओंखारबो आरो जइन जाफै आरो गोख्रों स्ट्रं मावनो थाखाय साखा फारा खा। आं बेखौसो बुंनो नागिरदों। भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।